बिटिआर ओनसोलजों लोगोसे आसामाव आरो भारतनि गोबां रायजोआव दुर्गा फुजाखौ फालियो आरो देग्लाय बोसोराव आं नुनो मोनदों जोंनि बिटिआर ओनसोलावबो जोबोद मोजाङैनो फालिदों। बेखौ बेंगलि समाजा दैदेनो, नाथाय गुबुन गुबुन समाजाबो बेवहाय बाहागो लानानै दुर्गा उत्सबखौ जोबोद मोजाङैनो बे फोरबोखौ फालियो आरो देग्लाय बोसोराव बोथोराबो जोबोद मोजां, समाजनि थासारियाबो जोबोद मोजां। बेनिखायनो गासैबो रायजो राजाफ्रा ओंखारबोनानै फालिनायखौ नुनो मोनदों। आं मिजिंथिदों बे फालिनायजों लोगोसे जोंनि ओनसोलनि गासैबो हारि माहारिफोरनि गेजेराव अनलायनाया बांगोन, खौसेथिया बांगोन आरो बिमा दुर्गानि खाथियाव आर'ज गाबदों जे जिखिनि माखासे जेंना जेंसिफोर समाजाव एबा जोंनि रायजो राजाफोरनि जिउआव फैयो बियो गासैबो गोजान जागोन आरो मोनसे गोग्गो आरो गोजोननि जोङो समाज मोननो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। देग्लायनि बिटिआर सरकारा जे दुर्गा फुजा खुंफुं आफादफोरनो होनाय जाफुंसार जोङो नाजादों मेक्सिमाम फुजा मन्दपाव एफा एफा राङारि अनसुंथाइ एबा फोरबोखौ फालिनो थाखाय मदद होनायनि थाखाय जोङो थांखि लादों। जोंनि गुबुन गुबुन थाखोआव हाबा मावनाय जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ गुबैयै बिबान लादों। आङो मिजिंथिदों मेक्सिमामावनो बियो कभार जादों, बहाबा मोनसे मोननै थालांदोंब्ला बेखौबो जोङो नाजागोन जे बिथांमोनखौबो कभार खालामनो थाखाय। दा बियो गुबैयै आथिखालाव जायफ्रा बेबायदि फुजा फोरबोफोर खुङो गोबां रांखान्थि जेंनायाव गोग्लैयो, दा बिनिखायनो जोंनि फारसेनिफ्राय एफा एफाब्लाबो मदद होनो थाखाय जों नाजानाय जादों। बाजाज लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटि, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6003999187 नङाब्ला 8822018193 जानबुं अनजिमायाव।